और एनवायरनमेंट चेंजेस से जूझ रहा है। वाटर लेवल ज़्यादा बढ़ रहा है और बहुत सारी बीमारियां भी हमारे को घेर रही हैं। इसके लिए पर्यावरण के बचाव के लिए बार बार सरकार भी इंस्ट्रक्शन देती है, हमारा डिपार्टमेंट भी इंस्ट्रक्शन देता है, गाइडलाइन देता है और हमारा एक नैतिक जिम्मेवारी होने के कारण, एक आम नागरिक होने के नाते हमारा एक नैतिक फर्ज भी बनता है कि हम पर्यावरण को बचाने के लिए ट्री प्लांटेशन, वाटर वेस्टेज है उसको हम कम करें और दूसरे टाइप का कोई भी ऐसा काम है तो वो हम ऐसा काम करें जिससे पर्यावरण को बचाया जा सके, ग्लोबल वार्मिंग से बचा जा सके, बीमारियों से बचा जा सके। इसमें हम अपना योगदान दें। इसके लिए हमारे को 13,000 पौधा लगाने के लिए पूरी बटालियन की तरफ से दिया गया है और हमारे को टारगेट दिया गया है 2000 G156 बटालियन को 2400 पौधा लगाने के लिए टारगेट दिया गया है, जिसको हम बहुत ही जल्द से जल्द, जवानों का मेहनत देखिए, उत्साह देखिए और हम उसको टारगेट को 2400 पौधा लगाने का टारगेट को जल्द से जल्द पूरा करना चाहेंगे। आज कितने पौधा लगाया सर? आज हमारा एमवी स्कूल में भी लगाया है और हेल्थ सेंटर में भी आज ही पौधा लगाया जाएगा। गड्ढा हमने किया हुआ है, अभी वहाँ यहाँ सीधे यहाँ से वहाँ जाकर भी हम पौधा लगाएंगे। आज लगभग 500 पौधा हम लगा देंगे। अगले दिन में, आने वाले दिन में कितने दिन तक ये प्रोग्राम चलते रहेगा? ये प्रोग्राम जब तक हमारा टारगेट अचीव नहीं होता, ये प्रोग्राम पहले ही बताया है कि जल्द से जल्द हम इस टारगेट को अचीव करेंगे और जल्द से जल्द पूरा करने का कोशिश करेंगे। जितना भी जल्दी हो सका इस टारगेट को, जो गाइडलाइन हमारे को दिया गया है, पूरा करेंगे। सर, आज के ज़माने में देख रहे हैं हम कि जो लकड़ियाँ जंगल में कटने वाला संख्या ज़्यादातर बढ़ रहा है। इसके बारे में आप क्या मैसेज देना चाहोगे? लकड़ियाँ का कटना कहीं ना कहीं हमारी ज़रूरत भी है, मजबूरी भी है कहीं ना कहीं लकड़ियाँ काटना, चाहे वो आपका ईंधन के रूप में प्रयोग किया गया हो, दरवाजे के खिड़की दरवाजे बिल्डिंग मटेरियल में यूज़ किया गया हो, तो वो एक मजबूरी भी है कहीं ना कहीं। लेकिन हम काफ़ी हद तक उसको ठीक कर सकते हैं उसका सब्स्टिट्यूट लेकर। जैसे कि अभी पेट्रोल डीजल के दाम बढ़ रहे हैं और उनका जो उत्पादन है वो कम हो रहा है, लेकिन उसको इलेक्ट्रिक बाइक या इलेक्ट्रिक कार से सब्स्टिट्यूट किया गया है। इवन ट्रक जो है, इलेक्ट्रिक ट्रक भी आए हैं और जैसे कि ट्रेन चलती है बिजली से, तो वो बिजली का ट्रक भी दिल्ली मुंबई का, अभी मैं मंत्री महोदय का एक बार इंटरव्यू सुन रहा था, तो वो भी इलेक्ट्रीफाइड किया जा रहा है। तो उसका भी सब्स्टिट्यूट, जो पेड़ कट रहा है उसका सब्स्टिट्यूट भी हमारे को ढूंढना पड़ेगा, क्योंकि ये कहीं ना कहीं मजबूरी भी है, उसको हम कम कर सकते हैं और अपने को, लोगों को प्रोत्साहित करके इस मामले में हमारे को कार्रवाई करनी चाहिए। हमारा जो यूथ जनरेशन को इस बारे में क्या मैसेज देना चाहोगे सर? यूथ जनरेशन को ये मैसेज देना चाहूँगा, जैसे कि आप यहाँ पे जो बड़ी उम्र के लोग हैं, जैसे यहाँ पे इस बैंगतौल एरिया के अंदर में या चिरांग एरिया के अंदर में मैं काफ़ी सिविलियन लोगों से बात करता हूँ, तो वो बताते हैं यहाँ बहुत जंगल था पहले, अभी बहुत लकड़ी काट दिया है। तो मैं यूथ को यही बोलना चाहूँगा कि आपका आने वाला भविष्य है, उसके लिए आपको अभी से मेहनत करनी पड़ेगी, अभी से आपको गाइडलाइन करनी पड़ेगी, क्योंकि नाम एक दिन में नहीं बनेगा, लेकिन मेहनत करोगे एक दिन जरूर बनेगा। ये पर्यावरण को बचाना हमारी नैतिक जिम्मेवारी है, नैतिक फर्ज बनता है, नैतिक कर्तव्य बनता है और इसमें बढ़ चढ़ कर योगदान दीजिए। ये आपके भविष्य के लिए है। धन्यवाद। थैंक यू सर। जोंनि बेंटल एमपी स्कूलनि खाथियाव थानाय सीआरपी जि केम्प बिथांमोननिफ्राय जि बिफांनि फुलिखौ गायनाय हाबाफारि बिसोरो जोंनि स्कुलाव जागायदों, बेनि थाखाय जों जोबोद हामबाय होदों। स्पेशली जोङो जोंनि डीएसपी सार अनिल कुमार सारनिसिम जों गोबां हामबाय होनाय थादों। मानो होनोब्ला जोंनि बे स्कुलाव जोंनो बेबायदिनो फिल्डफ्रा लांदां जानानै थादोंमोन आरो जोङो बेबायदि गावनि स्कुलनि बाजेटफोरजों बेबायदि खामानिखौ मावनो हायाखैमोन। आरो थारैनो जोंनि बे सीआरपी केम्प बिथांमोननिफ्राय जि मावनानै होनाय स्कुलनि गाहामनि थाखाय आरो बे सानसे बिफाङा देरलाङोब्ला जोंनि फरायसा गथ'फोरनि थाखाय रेस्ट मोननाय मोनसे थावनिबो जागोन आरो बेवहाय माखासे फिथाइ थायग्रा बिफांफोर दङ, जाय फिथाइफोरखौ जोंनि गथ'फ्रा मोनजानानै गोजोनग्लायगोन जों आसा थादों। आरो लोगोसे बिफां गायनायल' नङा, बिथांमोना नेटजों बेखौ कभार खालामनानै प्रटेक्शननि थाखाय बेबस्था लादों, जायनि थाखाय जों जोबोद हामबाय होयो। थांनाय बोसोराव जोंनि फिल्डआव माखासे फिसा फिसा बिफांफोर रज'नानै दङमोन। बिथांमोना थांनाय बोसोरफ्रावबो बेबायदि बिफांफोरखौ गोलाव गोलाव सिखा खंखाइफोरजों लानानै बिसोरो एवनानै होदोंमोन आरो जों बे गाहाम मावनायफोरखौहाय जों गोसोखाङो। आरो दिनैनि सानावबो बिथांमोना फुंनि समावनो जोंनि
बेंटल एमपि स्कुलनि जानानै बे बिफांफोरखौ गायनानै होबाय जाय हाबाफारिया जोंनि ग्लबेल वार्मिं बुहुमाव सोलिबाय थानाय बे गुदुं मोनसे आबहावाखौ मोनसे निउट्रेलाइज खालामनो थाखाय जि बेबस्था लादों बिथांनि थाखाय स्पेसियेलि जोंनि सिआरपि केम्पनिफ्राय मावनाय जोंनि अनिल कुमार सारनिसिम जोबोद जोबोद हामबाय होननानै बे सुंद' रावखौ एसेनो बुंनाय जाबाय। दिनैनि समावहाय जों नुनो मोनदों ग्लबेल वार्मिंनि बाथ्रा बुंनाय दा बिफां दाननायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन जानाय नुनो मोनदों। बे बिथिङाव हाग्रा बिफाननिफ्राय गोबां रैखाथि होनो नाजासेयावबो बेयो दिनैसिम आबुं जाफुङाखै। दा बे बेलायावहाय फोरोंगिरि जानानै रायजो राजाफोरनो मा मेसेज होनो सानो? जोंनि स्कुलनि तरफनिफ्राय जोङो बिफां बारियाव थांनानै जुदिও बे बिफां दाननाय हाबाफारिखौ जों होबथानो हायाब्लाबो जोङो बेबादि मोनसे हाबाफारिखौ मावनो हायो जे जिहेतु सासे नागरिकआ मोनसे स्कुलनिफ्रायनो केरियार जालाङो बे हिसाबै जोंनि उन्दै नेक्स्ट जेनेरेसनखौ जोङो स्कुलफ्राव बिफाङा जोंनि थाखाय मा मुलाम्फा लाबोदों बे हाबाफारिखौ जोङो जुदि गथ'फोरनो दानिफ्रायनो फोरोङोब्ला बे बिफांनि सोमोन्दै बिसोरो जोथोन लानो थाखाय रोंगोन होननानै जों सानो। मानोना दिनै बे हाग्रायाव थानाय बिफांफ्रा बेसेबां बेसेन गोसा बे बेसेन गोसा बिफांफोरखौहाय जोंनि माखासे बेबायदिनो फोथायखेबस' मानसिफ्रा बेबायदि खहा खालामगासिनो दङ जायजों जोंनि थासारिफ्रा खहा जादों। बे हाबाफारिखौ जोङो स्कुलनिफ्राय दानि देरबोनाय जेनेरेसनखौ जों जुदि बानजायनानै फोरोंहरनो हायोब्ला जों सानो गावनि थाग्रा बे जायगाखौ बिसोरो मोजाङै रैखाथि खालामनो हागोन होननानै जों सानो।